गिबि गिबि खुलुमबाय खुब मोजां अनुभब दिनैनि जे भट बे बेसेन गोसा भटखौ डेम'क्रेसि कान्ट्रि हिसाबै दिनै बयबो बेखौ उपभोग खालामनायखौ जों नुनो मोनदों आरो आंबो सासे भारतनि नोगोरारि हिसाबै बेखौ बरायदों आरो रंजाखांनाय दिन हिसाबै गनायदों आरो आङो बिपिएफ राजनिति दोलोनि सासे एमसिएलए बा बिटिसिनि इएम हिसाबै आसा खालामदों आरो दाबि खालामदों जे जोङो बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै जोंनि 2 नं दतमा समस्ति हिसाबै मानगोनां रबिराम नार्जारि बिथाङा बेवहाय देरहागोना 100% रोखा मानो होनोबा थांनाय 2005 निफ्रायनो जेरैबायदि बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि बिभिन्न धर्म लम्बालम्बि बिथांमोना जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोजोंनो दंबोबाय थाखायो आरो एबारबो बिनि बेतिक्रम नङा बयबो लैहोर लैहोर फैनानै निस्सय बिथांखौ देरहासार खालामनो मदद होफैगोन जोंहा मिजिं दं जों बेखौ गोग्गायै बा गोरायै जों बुंनो हायो जे जोंनि दतमा समस्ति हिसाबै जोङो मानगोनां रबिराम नार्जारिखौ गोरलैयैनो देरहासार खालामनो हागोन होननानै जोंहा मिजिं दं थ' खावलायगोन जोङो बिटिसि स्पेसियेलि आङो बिटिसि ओनसोलनि बा बिटिसिनि आं सासे इएम हिसाबै बिटिसिनि रायजो राजाफोरखौ बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ आं खावलायगोन जे खौसेथि जौगानाय आरो नि थाखाय गोजोन आरो खौसेथिनि थाखाय बयबो लैहोर लैहोर बिपिएफ राजनिति दोलोनि जानानै भट होगोन बेखौ जोंहा मिजिं दं मानो होनोबा थांनाय 2005 निफ्राय जेब्ला बिपिएफ राजनिति दोलोआ जन्म जादों बा गठन जादों बेनिफ्रायनो बे ओनसोलनि बिभिन्न हारि माहारि बा बिभिन्न धर्म सिबियारि बिथांमोना बिपिएफ राजनिति दोलोजोंनो दंबोबाय थाखाय ओंखायनो एबारबो बिनि बेतिक्रम नङा निस्सय लैहोर लैहोर फैनानै जोंनि बिटिसि ओनसोलनि एनडिएनि समर्थित जे केन्डिडेट बिथांमोन दङ बे 15था केन्डिडेटआ निस्सय देरहागोन आरो स्पेसियेलि जोङो बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै 11थायाव 11 जों 100% बाहाय देरहागोन जोंहा रायजो राजानि सायाव जोंहा बिसास दं बे ओनसोलनि आइ आफानि सायाव जोंहा बिसास दं बिपिएफ राजनिति दोलोखौ गोबानानै फैगौ समाव बे ओनसोलनि जौगाखांनायनि बा बे ओनसोलनि थांनानै थानायनि सामाजिक अर्थनैतिक राजनिति भाबै दाय दायित्वखौ निस्सय बिपिएफ राजनिति दोलोनि मुरब्बी मानगोनां हाग्रामा महिला सारनो होगोन होननानै जोंहा फोथायनाय दं।